देवेन, आं रां दाहार लानायखौसो लांनो फैदों। आंनो एसे सम होबावदो। आफा, मालानि रां दाहार? दिनै जोबथा सान, नङाबा आं केस होसिगोन। आं खोथा होबाय, बेबस्था खालामना थाबैनो हरसिगोन। अन्नानै जोंनो एसे सम होबावदो। नोंनि खोथा होनाया खुगायावल'। खनबेसे जाखो नों हरनो होनो हरा? जाबाय दे, आंनो एबार जोबथा खनसे सम होबावदो। आफा, आं नोंखौ हेफाजाब होगोन। बियो आंनि जोबथा नटिस, आरो आं फैनाय नंला। आं फुरा नाजागोन, अन्नानै फोथायनाय लाखि। इसोरनि मुङै जोंनो एसे सम होबावदो। देवेन, गामोननि गेजेराव राङा रेडि दोन। आं फुरा नाजागोन। आफा, जों जयै खस्थ' खालामना सुख'हरगोन। फिसा, नोम्फाया दाहारखौ गावनि थाखाय लायाखै। मानि थाखायथो लायामोन आयै? नोंनि फरायनायनि आरो आंनि बेमारनि थाखायसो। आफा, नों बेफोर खोथाखौ आंनो मानो खिन्थायाखै? आं नोंनि फरायनायाव टेनसन होनो सानाखैमोन फिसा, जाहाथे नों नोंनि थांखिखौ मोजाङै मोजां जाफुंहोनो हायो। आफा, दा नों हारसिं नंला। जों जयैनो बे प्रब्लेमखौ फोजोबनो नाजानांगोन। गामोनसिमाव बबेनिफ्राय रां लाबोगोन आं? आफा, सिन्था दाजा। गाबोन माबा नङा माबा मोनसे लामा ओंखारगोन। आं थांसै। मबावबाफोर जगार जाबायो खोमा। दे आफा, आंबो नाजागोन जोंनि न'खरनि मान सन्मानखौ बासायनो। आफायाथ' ओंखारलांबाय, नाथाय आं दा मा खालामनो? एसेबां बुरजा रां माबोरै जगार खालामगोन? हालब्रि, अन्नानै आंनो एसे रां हरथ'दो। देवेन, निमाहा हो, आंबो दा मोजां नंथारा। देवेन, आं नोंखौ सहाय होगौमोन, नाथाय दा आंनि अबस्थायाबो मोजां नङा। दे गैयाबालाय। औ सार, आं थांगासिनो दं दे। आसाम बिलि टेक्न'लजि अफिसनिफ्राय आंखौ लिंहरदों आयै। दे फिसा, मोजाङै थां। दा आंनाव हरथ'नो हानाय रां गैया देवेन, गाज्रि दामोन। दे होमबालाय। रावबो मदद होआसै नामा बिफा? रावबो राजि जाया बिमा। फिसा, मा जाबोखो? आयै, गाबोनसो लिंहरफिनबाय। गाबोन रां हरनो हायाबा मा जाबावगोन? आं जेबोखौनो खालामनो हायासै बिमा। आइ आफा, आं थांसै, थाब सौहैनांगोन। मोजाङै थां फिसा। देवेन, सिंनिफ्राय ओंखारबो। देवेन, नोंथ' ओंखारनांसिगोन बे न'निफ्राय। महेश, आंनो एसे सम होबावदो। नाजागासिनो आं। बिदिया, आंनि केबिनाव फै। जागोन सार। जिराय बिदिया। माबाफोर जादों नामा नों? सिन्था नुदों जे। सार, न'आव एसे रांनि उसुबिदा जाना दं। बुजि मोनला मा खालामबावनांगौ। महेश होननाय सासे मानसिनिफ्राय रां लादोंमोन आफाया, आंनि फरायनाय आरो आइनि बेमारनि थाखाय। दा बियो
बिद्या, आं नोंनि प्रब्लेमखौ फोजोबनो हायो, नाथाय मोनफ्रोमबो मददनि बेसेन थायो। समायना महरखौ लानानै रांनि मानो सिन्था खालामदों? नोंनि गासै प्रब्लेमखौ फोजोबना होगोन आं। बुजिबायना आं मा लुगैदों? सार, जों गोरिब, नाथाय जोंनि मान सन्मानखौ मालाबाबो बायना लानो हानाय नङा। देबेननि नखराव गोजोना माबोरै फैगोन? बिद्यानि जानो गोनां साख्रियाबो जायासै, फारसेथिं न'आव महेशाबो मानसिफोर लाना दंहैयो। दा मा जागोन? बेखौ मिथिनो कमेन्ट लिरदो पार्ट 2। बाय बाय। लोगोफोर, मोनसे खोथा, गावस्रा नायनानैल' थाङो। लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो अननानै, होमबासो भिडिअखौ लाबोबाय थानो हागोन। गोजोन्थों।